Hello लोगोफोर, good morning to everyone. Welcome to back my YouTube channel. नै लोगोफोर आं दिनै बिराद गोबावनि उनाव माने गावनि फेस टु फेस बिदि ब्लग बानायनो माने बिराद गोबाव जाबायमोन। दिनै 5 जानुवारि नामाव न'आवनो मोनसे ब्लग बानायनोसै आङो। ओरैबायदि दावरावलै आं बयनिसिमबो बोसोर गोदाननि गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। लोगोसे दिनै मा खालामगोन मा मागोन गोसोखौनो माने उरां फारां आरो ओंखायनो सानबाय आं दिनै जेरावबो थाङा नालाय न'आवनो थानाय हिसाबै एसे माखासे खोन्थालांसै आङो जोंनाव आरो ना ओरैजाय सानैसो खामानि मावबाय दं बेखौ उनाव खोन्थानोसै आङो आंनि माबोरै जायो सोर मा जायो सोर मा मायो आरो दायो आं एसे खोन्थाग्रोनोसै ओरैजाय जोंहा फार्स्टआव एखेबारे ओरै फंबाया सासे प्लास्टार मारिबाय मा खालामदोंलै फंबाय प्लास्टारा मा होनो लिदिखलाय मा मावदों नोंलाय प्लास्टार ना मा दिनै हारसिंसो नामा नोंलाय लोगो खारबाय आदसा ओमफ्राय जाय खोन्थानोसै आं नै बे जाहैबाय मा हालदैलै सोर मा नांगौबा नै अर्डार खालामनो हागोन हालदैखौ हालदै गुन्दै लान्थिया थियासोबाव नै हालदै बानायग्राफ्रा हालदै बानायग्रा ओमफ्राय नै सोरनोबा जुदि नांगौबा अमा फिसा जोंनाव न'आव दं नै मासेयाव थाइबेसे अमा फिसाया 4,000 3,500 नांगौबा नै आंनाव कन्टेक्ट खालाम बारा सेरा गाज्रि नङालै नै नुदोंना गासै दङ 7था दङ थाबाय दिनै गावनि बाउन्डारियावनो भिडिअ बानायबाय आं ओमफ्राय ओरैजाय बिसोरो मा मावनायखौ खोन्थानो र' एसे माबा थिं थां दिथुं लाला दिबलाला खालामबाय थै सासेया माखौबा गल'ल' नायसो गारबायलै माखौ नुफेरबायदि नायबाय थाखोलै बि माखौ नायबाय थाखो माखौ बियो जानो मा खालामबायथाय बिसोरो मानि दाखिनि बिलाय लेट्रिननि माने खेबसेनो होआ जाहैबाय बेखौ माने मोनथाम बानायगोन आरो बिसोरो दा माने खाखांनायनि उनावहाय हास'सिगोन आरो मोनबेसे जागोन नैयो दाखिनिया मोनथाम आदसा 3 पिस बिदि गेजेराव फंबाय नालाय मावबाय थाग्राखा नामाब्रा हेड मिस्ट्रिया सोरलै हेड मिस्ट्रिया सोरलै फंबाय ओरैजाय ओरैजायसो नोंलाय माथो मिस्ट्रि होनबालाय हेल्पारसो रोंजोब्बायना नोंबो खामानिखौ बेखौसो खोन्थाबाय नोंथांमोननो न'आवनो थानानै न'आवनो एसे भिडिअ बानायबाय आङो नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै बाराथ' कन्टेन्टआथ' एसेबां मेहेर गोनां जायासै बायदि मोनबाय आङो थेवबाबो बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो हालदैया नांगौबा कन्टेक्ट खालामलै आंनाव नै हालदै नांगौबा सोरनोबा अमाया नै नांगौबा कन्टेक्ट खालाम मासेयाव 4,500 गुन्दैया बेसेबांलै 4,500 गुन्दैयालाय मोजां नंगौना नङालै नै नायनानै कमेन्ट हरदो नांगौबा नै आंनाव माबा खालामदो कन्टेक्ट खालामदो मा जादों नुवाखै बिराद इन्टारेस्टलै बिसोरो मोजां जाबाय नै नांगौबा कन्टेक्ट खालाम मासेयाव 4,500 फोथा गोनांखौ हा आरो खाना जाबावसैलाय दिनैबो मा बेदर जागोन नो 1 जानुवारिनिफ्रायनो खाना जायै आखु दिनैबावोनो दिनै जाहैबाय माने गामिनि आरो माबोरै खानालै मिथिया जाबाय थानोसै माथो खालामबावनो लिंहरबाय थानायखौलाय ओमफ्राय खैथायाव थांनांगौनो होमबालाय दाहाय एसे खाना जानायखौबो खोन्थाबावनोसै ओमफ्राय मा नों थाङा नामा खाना जानो जोब्बाय दा ओमफ्राय मा बेदर जागोन नो खबर मोनाखैना दे फोजोबदो होमबालाय बे जोंनाव खामानि मावदोंमोन बेखौ खोन्थानोसै माखौ नै नालाय आं र' आं नोंबो खोन्थाहरदो मासेयाव आङो 4,500 होननानै माबाखाबाय खोन्थाखाबाय अमाखौ आं गामिनि हिसाबै 4,500 होआना जायगानियासो गारि थाव गैया गारि भारानि खरसा गैया मा गैयाना बेसो बारा होनांगौ खिन्थु बेलेगनिफ्राय फैबा 100-200 खम जागोन आरो नै बेबो अमा फिसासो नायफैदों नै बा फसायबोखो खाफालाव फोरों ना बुन्दा ना बुन्दिया थाइबेसे लायो हा 4,000
ओमफ्राय बुन्दायालाय बुन्दा मासे ना माल'सो खोमा 4,000 फानदों होमबा नों फसायबायना मासे फसन जादों मासे फसन जाबाय लांथारसै होमबा माला लांफैगोन माला लांफैयो एसे आदार जाबोथों मोजां जाथों एसे देरबावथों एबार जोंना सासेया नै नालेंखर हाननो नागिरदों माबायदि नालेंखर हाननाय बेखौ खोन्थानो आं हागोन हाया बे नालेंखर हाननो माबायदि हाख्लायो दै नालेंखरखौ नायनायदां हागोन हाया ओइ थिङाव नाय आइनाव जायोलै नालेंखर हानो रोङा बेयो नालेंखर हानो नागिरदों दे आं एबार हानसै दै नालेंखरखौ सोरखौबा हाननो होबाय बे खामानि गैया नालेंखर हानो रोङा एबार नालेंखर दानसै सोरखौबा हाननो होबाय माबा मबाइलसो हमलाबाय थाबाय खामानि गैया नै थाइसे हानबाय आङो एबार दानसै नुखायो मानसिखौ सोरबाबो गुफुर नुखायो खामफ्लाय नै एबार आं नारेंखल होथारसैलाय नै नालेंखर हानखांबाय साइनाखौ नालेंखर हाननो होबाय खामानि गैया नालेंखरखौनो हाख्लायनो हाया ओमफ्राय हाख्लायबाय ओमफ्राय एबार नालेंखरखौ जानोसै आरो जों दाननानै आं दाननायसै र' नालेंखरखौ दानो रोंना रोङालै सर आइयै अके ओमफ्राय दहाय गोलैनाया मायदि दोलाजोबदों नै अबाव गोलैनाय बेयावनो लिटिन बानायनायखौ नायनो थांबाय आङो साफा हायब्राजोब्बाय दे माबा लायदो गिलास लायनांसै ना दानखाखैना दानफैदो जोंहा नालेंखर दानफैबाय नालेंखर दानसै आं दाननोसै फैदो नालेंखर जानोसै जागोन जाया नोङो गिलासखौ इथिं दोना ना नों नालेंखर जागोन जाया जायो मा गन्थं एल'खा मा गन्थं एल' लायखो नोंलाय दायो नालेंखर जायैनि सिगां साहा लोंग्रोनोसै आरोना जोङो गाइखेर साना लकेल साना मा बिलाय गाइखेर साहा औ दासो जादों दा फिसा फिसा आयौ गाइखेर साखौ गैया नामा जाथ'बाय ओमफ्राय नालेंखर माबासिगोन आरोना बिदिखौ लोंगोन नालेंखरखौ बिदि हायाना बिदैखौ बिदि हाया जायासै नोंना थुलुंगोसो ना मालाय Yes, gila nalengan ini. Ayo mencikam. Nih, demilu. जोंना मा जायो साहाजों नालेंखरसोसै साहाजों नालेंखर जोंना माने स्टाइल आरो बियो बेलेगायसो जाफेरै मिथियालै मैयासो नुदोंमोन खोमालै हेल' हेला माने साहायाबो गाव गावसो लांफैनांगौ दै जोंना गोथाव फार्स्ट टाइम नालेंखर दानखांबाय आङो ओमफ्राय जाबाय नै दायो नालेंखरजों साहाजों सोरबा सोरबा मोनजाफेराखैमोन मोनलोंफेराखैमोन एबार सुबास ना माबायदि जादों मोजां ना नै जाफंबाय सासे दासो लोंनो नागिरदों दे खोन्थादो नोंबो फंबाय नालेंखरजों साहाजों माने खेबेसे जाखो नोङो लोंनाया लोंफेराखै नालेंखरजों साहाजों लोंफेराखैमोन ना एबारसो फार्स्ट मोजां जागोन जाया मोजां जायोना नै जोंना बिनानावा लोंसैनो माबा नाले साहा लोंखांनाय लोगो लोगो आखौ खामानियावसो थांबावबायब्रा बियो माबायदि मानसिलै बियो दसेबो रेस्ट लाथारा मानसिलाय खाना जानो थांनांगौ ना जाबायनो टाइमा जाबायनो जासिगोन ना
जों गासिबो माने न'नि फेमिलि गोजा दै बिसोर सानै जाहैबाय आंनि बिनानाव बै सासे आंनि फिसाजो ओमफ्राय बै सासेखौथ' बुङाबाबो मिथिखासिगोन थौदो लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो लास्टआव साबसक्राइब खालामना हो दै बावनाङा